फेशन चेनेलावहाय नोंथांमोनखौ बरायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दङ। ओमफ्रायहाय लोगोफोर, जोंना लाइयाहाय देरबाय, खाजानाय जाबाय। दिनै आङो लाइखौहाय खागोन। नैबेलाय लाइया बिराद मोजाङैनो देरदों। ओमफ्रायहाय आं बेखौ अमाजोंबो एवनाय जागोन। नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांदो। लाइखौहाय खाबाय आङो। ओमफ्रायहाय लोगोफोर, जोंना दाङायाबो जाजानाय जाबाय। दिनै आङो दाङा गोरलैखौबो खागोन। लाइखौहाय खाखांबाय आङो। दा आङो दाङाखौहाय खाहैनोसै। नैबेलाय लोगोफोर, जोंना दाङायाहाय बिराद मोजाङैनो देरदों। दा आङो बेखौबो खानानै लानोसै। ओमफ्रायहाय आङो दाङाखौहाय खाखांबाय। नैबेलाय दाङाया। आं दिनै बेखौ एवनाय जानाय नङा। बानलुबो एसे खानानै लाबाय आङो। बानलुखौहाय गोथांखौबो खाबाय आङो, गोमोनखौबो खाजोब्बाय। ओमफ्रायहाय नै बिराद मोजां मदु मदु जादों। बिराद गोसा बे बानलुआहाय।
दा आङो सारायखौ जाननानै लाग्रोनोसै अमाजों लाइजों एवनो थाखाय। ओमफ्रायहाय लोगोफोर नैबेनो अमानि थाखाय सामब्राम बानलु, ओमफ्राय नैबे हाइजें, सामब्राम गुफुर, पासफोरननि पेस्ट, नैबेयो सामब्राम, बेखौनो होनोसै आङो अमा एवनायावहाय। ओमफ्राय नैबेयो लाइखौहाय आं दा हानानै लाग्रोनोसै। सामब्राम मस्लाखौ हरनानै लाग्रोनोसै। सामब्रामजों मस्लाजोंखौहाय आं मोजां एवनानै लाबाय। दा आङो हालदै हरनोसै। संख्रिबो हरनानै लाखानोसै आङो। ओमफ्रायहाय लोगोफोर नै आं दा बेदरखौहाय एवनोसै। ओमफ्राय आङो बे बेदरखौहाय मोजाङै रुनानै लाखादों मोनजासे। दा आं मोजाङैनो एवनोसै। बेवहाय आङो दै होनाय नंला आरोना। ओमफ्रायहाय लोगोफोर नै आं बेदरखौहाय बिराद मोजाङैनो एवबाय। दा आङो लाइखौहाय होनानै लाहरनोसै। ओमफ्राय लाइ एवनायाहाय जाबाय आंनानै आं दा सामब्राम होनानै लानोसै। सामब्राम होनानैहाय आङो एसे एवनानै लाबावनोसै। नैबेलाय आंना लाइजों अमा बेदरजोंहाय मोनबायानो। ओमफ्राय आं दा बेखौ मोजाङै प्लेटाव हायनानै लानोसै। लाइजों अमाजोंहाय जोबोद गोथाव जायो। नोंथांमोनहाबो संनानै जायो जानांगौ। बिदिब्ला लोगोफोर आंनि भिडिअखौ आं बेयावनो दोनथ'बाय। नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट खालामदो। लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर थाबाय। गोजोन्थों।